ada gelah. Hei, manggon kamu. मा जाखो हो होलांबाय सासे आमोखिया सोर होलांबाय सोरजोंबा सोरा मोखा खारलांबाय नोंना आंना औ बाजैया हो आंनि हिन्जावा हो नै दारिया सिंगोलाव नोंगौ आंनि हिन्जावा आयै आयै मा माबाबो जाबावनांगौ नुवाखैमोन नोंखौ बेबायदि आंखौ गारनाङाखै आयै गैलालै बहा नागिरना मोनफिनबावगौलै आं नोंखौ आयै हिटलारसो मोनगौमोन आङो आयै आयै क'क्राझारनिसोमोन थाय गसाय मानो थांखो आंनि हिन्जावखौ नुमारदोंना खारनायखौ नुमारदों आयै ओरै दारि गोलाव नामा आयै गैलालै गैला सोर मुस्लिमजोंबा खारलाङोलै बेबा आयै ओरै दारि गोलावबो नामा आयै गैलालै बिसोर आयै मा जाखो मा जाखो